बे खेबाव आईपीएलनि मुङाव सोलिदों जुवा नाथाय जुवादारनि जुवा होनाया फेलें जुवा होफुबाय थानाय समावनो आखाइ गोथाङै हमजादों जुवादारा नंगौ दासान्दि हादराव आईपीएल क्रिकेट खेलाया सोलिगासिनो आरो बयबो गाव गावनि मोजां मोननाय हानजाखौ नायनानै सापर्ट खालामगासिनो नाथाय बेनि गेजेराव मोनसे समाज बेरेखा हाबा मावनायखौ नुनो मोनदों चिरांनि बिजनियाव आईपीएल खेलानि मुङाव जुवा खेला होदों मन्टुस मण्डल मुंनि सासे जुवादारा थांनाय मोनाबिलिनि समाव सीएसके आरो डीसी मोननै हानजानि गेजेराव आईपीएलनि क्रिकेट गेलेनाया जादोंमोन गेलेनाया सोलिफुनाय समावनो बिजनीनि आनन्द बाजाराव मन्टुस मण्डल मुंनि जुवादारखौ जुवा होफुबाय थानाय समनिफ्राय फानबारि पुलिसा आखाइ गोथाङै खानो हायो खाजानाय जुवादारा मन्टुस मण्डलनिफ्राय 8,860 रां गंसे मबाइल फन आरो माखासे लेखा बिलाइफोरबो मोननाय जायो जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन